Parubala de Borma, ini jengnom mothani takubuku kamini joto asai syong bongso adi takubuku bongso rokno joto no yakare bo tabuk sukno hawa eba kaitor bai tabuk bo tongiyo tebuni mang kaitonis namjak mang abono jeng belai respect khlayo te o kaitonis namjak mang no jeng kuno dino phano derari mania abuni bagai bo hanis namjak mani hauno kipili thangdeng nei sastrowo sijak tongma haino जों बोनो आदर खालायो बरम खालायो तै बोनो जों गाहाम खालाय बिनि बाक्सो जों मुखलै जों बोनो हानिस नामजाकनो बा हावन रहरो आबुन बागै जिनि जतो मथानि ताखुबुकुरो गामिनि जतो ताखुबुकुरो जों जतोनो खाखामै दंफानो तामले खायनाय जों सालसा अबाहायनो माया कारनाय बहायनो जों बो सालसा माया कारलायनाय आबुन बागै जों खासाय दंफानो जों ताम खायनाय अबकाइटोनिस नामजाक मानै हानिस नामजाक मानि बो हावनो किफिलै थाना नांनाय आबुन बागै जों जतनो जों फादि बनो हानिस नामजाक बा जों बो बनो हाबायनो हबै रहलायसुवानो फादि आं प्रार्थना खालायनाय हालेलुया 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 आनि कुसु काइटर माय गोनां सुब्रायं ओ आफा श्री सितिन सिबि ताबुसि जुरा बरकनो स्नामै नों बरकनो लांमार वै गोथां खेतनै आफा नों जे नांमा जरातै बरकनो जीवन रुवै गोथां तनै तनो आबुनि यागुलो ओ संसार बुसुक जुरा गोथां तंनाय आबुनि यागो से मिया तंगो आबुनि बेबागनि फानि यागो से प्रभु बाक्सा आचाइखेनो थयो बाक्सा किसा तरै बाक्सा बुरा अकरा चेराय जत्तनो सुब्राय नों नांमानि जरावनो निनिस नामजाक मानिनो नों तलां पिरो आबुनि बागै प्रभु तिनि निनि साजक सिनि बुखुक पारबाला दे बर्मा सुब्राय तिनि बनि जतो साजक साजला रक तंगो हामजक साजक सुखथाय रक तंगो बिनि जतो हानक फायो बिनि जतो ताखुबुखु बंश आदि रक तंगो हायफानो प्रभु तिनि बो संसारनो याकारै तिनि बो निनि आरो फाइनानि नांखा सुब्राय नों बोनो नांमानि बाय नों बोनो रिङै तलां फिखा ओ काइटर निनि नामजाक मानै जों अबनो नों सामा हायनो निनि सास्रव साजक तमाहाय हानिस नामजाक बो हावनो किफिलै थांना नांनाय आबुबाय जों जतो मथा ताखुबुखु जतो कामिनि जतो जिनि आचाइसं बंशर हानिस नामजाक मानै हावनो किफिलै थांथों नै जों बोनो मांखर फिक्लायो ओ सुब्राय नों हामारि खायदे तिनि गोथां तंनाय बनि लगिसं ते जतो बनि साजक साल्ला हामजक सामारे सुखथाय रक कामी प्रतिबासी जतो साक चालाय बनि आचाइसं रकनो नों खाकसां मारदे सान्तना रदे ते सुब्राय सालसा जों बबाय हायनो हाय जों मालाय मानना तै चुकना हावो नों गोथां तंनाय रनि साका आशीर्वाद खायदे सुब्राय तिनि साजक पारबाला जों पयतो खायो बो नों बाय ताबुक तंगो ओ सुब्राय बनि मां तिनि ओ मां खरबो तंनाय सेकेंड कामी नों ते वैसा फाइफुरो तिनि ओ बुकुक अरनि नय बासाफिनाय बनि मां ngै कासाफिनाय आबो जों पयतो खायो आबुन बागै सुब्राय तिनि आंनि निसलेंगै बिलिवेस्टन चर्चनि तां दागिफां नि फादर बाय तिनि आं खरक साक्लार जि फादर ngै सुब्राय तिनि आं ओ बुकुक पारबालानो फासल लाफलाक्टानि मय हानिस नामजाक मानै हावनो किफिलै थांसुथों नै आं बोनो हारुवै तिनि निन्थानि याफारा बुकुकनो आं खबै रुवो जीसु ख्रिस्टनि मुंबा आफानो सुरिसानो आमेन आफासल लाफलाक्टानि मुंगै तिनि बुकुक पारबाला दे बर्मानो हानिस नामजाक मानै हावनो किफिलै थांथों नै
Dini ang bono sala tay phala thani mungoi bono hani snamjak mane hauno kikili thangtong nei hari ruo dini besala sala hakna no yang kare sala sompai sa kira thangna sajuk songrok jotono phakya ke dini sai